অবননয় হিনো কেবনিখে পুষ্টাল কেবনিখে বাদ্রতাল চৈত্রতাল সাতংতুং ফ্লামানি ইয়াগুলো তাবুখে ওয়াতৈ ফাইমা বাগৈ হুকবার খ্লাইনারক টংথকলাইজাক ফিयाबा खरकसा चुकजाया नुखुनि बागैखे मोनाक ओंगै फायगा सोरांसाला बैसाग तालनि वातै नबार फायै चुकजाया नुखुंनि नक हुक बायै थांगा पातिमुं मंगिया गामि आरदिब्लकै खबजाक सालचि लखीपुर एडिसि भिलेजनि एक नं वाट कक्तमानि बिसिंतै सावि मानखा सोरांसाला वातै नबार फाइमानि बागै सालचि लखीपुर एडिसि भिलेजनि एक नं वाट आमसाइनि श्यामाचरण देबबर्मानि नक हुक बायै थांगा होनै बुइनि हाजिरा सामुं ख्लायै जाजानाय श्यामाचरण देबबर्मा सुकजाजाया वाबाय नक स्नामै बिहिक बेसाद दैयै नुखुं ख्लायलायै तंलाय जामानि बरक फियाबा सोरांसाला वातै नबार फाइमा बागै श्यामाचरण मोनागो गलायै थांमा हाय ओङै थांगा नबार वातै फायै नक हुक बाय थांमा बागै नुखुं गरै खेनो मा तंलाय जावो श्यामाचरण देबबर्मा दे बिनि नुखुनि बररक गरै हिनमानि किसानि कग्या ताबुक हापानि थानि बरकनो चुबाचु ख्लाइनानि बागै सानका श्यामाचरण देबबर्मा ताबुक अबनो नायनो बान्ता कक्तमानि बिसिंतै आवाय ख्लाइजामानि जागोल श्यामाचरण देबबर्मानि नुखुंनि फासिं हापानि बोखांते चुबाचुदा मानो आबनो ताबुक नायनो बान्ता জীবনী 12টা সাড়ে 12টা দিকে রবং খানা আকাইসা বানকুন্দ্রি ফাইयै মআনি ম নক এক সাইলা খাইতংমানি অ নক দিনি বানকুন্দ্रि फायै म हाइसाय बाय सोबाय तीन रक उदि थांबाय जा खेत दिगि रक ओंगाय आनि तो कुनु सरकारनि हयते कुनु फेसिलिटी कुनु नक बमायाखौ ताक सुजरातै कुनु किच्छु मायाखौ ओंगाय आबुनि परे ताक म बाय थांबाय जा ओंगाय म पारानि बुमु गांखाय तो इस्ट लखीपुर सामप्लाय 1 नाम्बार वार्ड सिनि मखा आनि बुमु गाय श्यामाचरण देबबर्मा माने म आनि तंखायनक तिनि आनि तंखायनक बायै तिनि माइरं रक सिवो याकय जों कुनु दाबो कुनु तिनि माइरं रक सिजाक हायनसै जों तीन रक खसा लायै ग ताक जरातै कुनु जों माइया तैया आंलाय तंलाय जाखुता कलाय सिनि पिया संखाय मंगिया कामि ब्लक संखाय ब्लक मंगिया कामि